লগে ফাই মানজাখা চিনি কাসাম চিনি বিভাগীয় কমিটিनि অর্গানাইজিং সেক্রেটারি সুকুমার দাব্বনমা বরম গারাं তাই आंखाय কয়েক মাসनि আগেও आं लं ट्राइबेल বিভাগীয় কমিটিनि প্রেসিডেন্ট তংমানি आनि बुंखाय उत्तम कुमार त्रिपुरा जों दिनै नंनो तुयो सानाय मा थांमानखाय हायसे दिनै लं ट्राइबेलनि दायो एकजन मास्टार थांनाय मंगलबार थांनाय मंगलबाराव ब अटो एक्सिडेंट नंगै तबक जीबी हस्पिटाल भर्ती हंजाक ब बेलाय खेय दफाना हामजाकनाय ताई बेलाय खेय ब दफानि सामुं तांजाक बैनि बागैसिं लं ट्राइबेलनि कर्मचारी शिक्षक कर्मचारी जत मिलियै बनो सुबानानि जे दङ सुबाखा मिया अलरेडी बनो 16,000 रां दाय रखा बिनि एकाउन्ट ताई बो जिं अबनि कयेक दिन साकां 27-28 तारिखआव धर्मनगरनि प्रदीप त्रिपुरा हिनै ब बेलाय कस्तंमानखा चिनि दफानि बरक ब बेंगालु चेन्नाई रग थाङै किफिलै फाइका तक ब हामसुगियाखौ बनतक ओ चिनि इंगा दफानि बुकुंबारावनि नियमै बयद असाय खायनाय दङ आखाय बनबो चिं कमबेस 8-9,000 केव 500 केव इंगा खाय चिं सुबा जालायखा आखाय बंनबो चिं कायतन अरो सुरि छानो ब दाक्तै नो कायतन बंनो काहाम करिं खायै दाक्तै बासाय मानै तै बागै कायतन बंनो सुबा जाथो अ बिथि वाथिनि बिसिं तै बंनि सांनि अ रुक सुगंमनि अ एक्सिडेंट हो कसंमनि रनो क्या हामला जाथों बेपारखाय हायसे जिं थांनाय इंगो दायो त्रिपुरा उपजाति कर्मचारी समिति जातीयतावादी संगठन आं किसा प्रथम जरा मा सासेनाय 1967 दायो जुब समिति जन्मवानि परियो 1988 सन्दायखाय टिउकेसनि जन्मखा ओ टिउकेस जन्मवाय फाइमाने 80 बছর टिउजेस बाय बरक একটা संगठन बंनो सुबानाय ताई 1992 सननि जराखाय अब 2 बाग कइन थांगा अ 2 बाग अंखा हिंगाय चिनि बुमुं अंखा त्रिपुरा उपजाति कर्मचारी समिति जातीयतावादी जिं 80 बছর 25 बছর सीपीएम आमालाबो जिं आईएनपीटी टिउजेस आईएनपीटी बाय टइन फायो तबो बचिं तंगो थांनाय दायो बचिं लं ट्राइबेल विभागीय कमिटी गठन खायपायखा पाइमेने यागोलो तबो खाय चिन टिउके जेनो पूरा बातिल खाय रखा चिनि अकरारक चिनि आगरतला सेंट्रल कमिटी बेपारों का ताहिने अबनो कैंसिल खायका अबनो इंगस बुमुं साकामाखा चिनि महाराजा बबग्रा बसाका त्रिपुरा राज्यगो जत राजनीतिक दल थांचा खायै सामुमा तांलायसिनाय चिनि दफानि बागै न कर्मचारी ब थांचा खायै न सामुमा तांनाय हिनि साका थांनाय 5 तारिख दायो आगरतला खमुइलुंग चिनि बबाग्रा तुयै मीटिंग फुगो 5 तारिख न जत संगठन जारा थांचानि मारियो फाइने मुसुंनाय राव जा संगठन साबायै तब थांचा हिनै चंलायै दंगो तो कयेक दिन परे खाय चिनि महाराजा अबनि तामा बुमुं रनाय काताल बुमुं तामा सब सेक्रेटारि सब प्रेसिडेंट सब खायनाय अब बगुसना खायनाय लगे लगे जिं ताइबो लं ट्राइबेल न काहाम केति सनाय बगै जिं आप्रान चेष्टा खायनाय चिनि संगठन ताइबायसा खायनानि अबनि साकांपन जिं जत जागा दंगा सलिंता सामुनु जत जागा जिं प्राइमारी कमिटी अलरेडी खायपायजाक फनो चिनि बबाग्रानि अर्डार चिनि दलनि अर्डार बाय जिं अबनो तबक साबाय मातनखा ताइबायसा जिं अबनो खायनाय नायबो जिं कोनो इंगा कर्मचारी संगठन खायफनो जिं बय हाया जेमन सीपीएमनि समन्वय कांग्रेसनि फेडारेशन हाया सुदु जिं इंगो नानि चिनि मानथाय कर्मचारी मानथाय जिं अबो मामांया चिनि जिं अंखा एकटा बुकुंबेरा एनजीओ हायसे चिनि दफाना जे बरफ केबेंनाय चिनि मानथाय फुकाय जिं बनो चिनि मासुबानाय चिनि दफानि बागै जिं एक नम्बर चिंता भावना माखायो जिं सुदु आनि कर्मचारीनि बदलिनि आनि कर्मचारी प्रमोशननि बागै चिंता बाय जिं तंमाया जिं चिनि दफा बायके हागो तंगै थांनाय जिं बायके हागो बासै थांनाय जिं बहुत जागा सयखा जिं अबनो जतनो जिं मा सिजारनाय चिनि दायित्व दङ
जों कम बेस साख्रि खायमान किसा मिसा सिउ हमजागो जों बुद्धिजीवी हिंजागो जों कर्मचारी आइन बागै समस्त कर्मचारीनो ताई नों कासाक आं कुफुल हिनि हियागै जों थाइचा खयै सामों तांलायनानै दखानि बागै जोंनि दखा बजागा सानखा जोंनि दखानाव बाहायके टिसानाय अबनि बागै आं जत कर्मचारी माकयो ताई এই যে রোগ অংমানি যে বিপর আপর কালাইयो याके हस्पिटाल हायाङो याके रां पैसा कायागो चुबानाय रक जा जा फारिते चुबानाय रक बरंगबो जत आने खा कुफुल बाय बंगना हामबाय मारगो बंनि सहयोगिता बक जतनि फानबाय सिसिं तनि 10 जननि ला थाके एकजन पजा हिंजागो जत किसा किसा चुवा फनो बिनिबो पसलाय कामचुगो आइने बगा जारा चुबानाय रक न बेलाय बेलाय आने खाबाय hamjang mani maya phalo sini aro TUKZ যে সংগঠন সংচালক মানে কাটিং আনে sini বিভাগীয় প্রেসিডেন্ট বসাই থাকা যে বুফরন সিমাম চেংজাখা বাহাইকাই চলি ফেকা বিগত 25 বছর সরকার গরিনি বাগৈ sini সংগঠন কিসা গলুই দंखा ओमफ्राय दाबुकता इसा हायना हाय आक गलुंमा जागाने आस्ते आस्ते खाय बिसमा फलगै बासालायखा ओमफ्राय जों सिनि जे दफा दफाव कत जागाव काहाम हामिया दङ उ काहाम हामिया न सिनि जे मानतै जों बरन बाहायके चुबा चोरि मान बाहायके चुबावै केव हामिया साया क्लाइब रां पैसा करेंगै काहाम जागा थाङै नायजै मायनाङै दङ केवबा रां पैसा करेनि बागै काहाम परिनानि बागै काहाम कलेज परिमान याङै दङ केवबा लामा हामियां दङ रोगि सुगिं हांगाय तुइ मान याङै दङ जों बहाय बरं रंन जों बाहायके चुबा चोरि मान बाहायके चुबावै बरंन जों ताइकिसा बसकांगा आगुरि तुइ फाइमान अबहाय वानसुकलायना सिनि संगठन थाथिं बसाय थाङा जे संगठन कोनो ट्रान्सफार जे निजी सुबिदा नानान बागै नक गानो तंना बागै अब हाया हनै आव अब कक सयतन जों सिनि संगठन काय जों केबनो नासलेवै केबनो जलेवै ब अ जागा तंमान न बनताय क्रं साव जों सेउ रहनाय महाया सिनि सामं गांकाय जों दफाना बाहायके तिसानाय बाहायके चुबावै मानाय सिनि वानसुंमं सिनि थिनां बाहायके हामसासा साकसासा गोजों गुफुर ओङै दङ फायनाय जोंनाय अब सिनि वानसुंमं जों अबना नाहरैनो ताय बुहाग्रानि जे थानचानि मारि बुहाग्रा कक जारखा नरक थानचाखाय फायदि नरक आना चुबारि नरक थानचां खांखायसे नरक हामारि माननाय आव जों अबना पुजो थाङैनो सिनि TUKजा जे जातीयताबादि जोंबो वानसुकलायका ताबुक जों हायकै तङैंलिया जों सिनि दफाना सामना थाङाखाय जोंहाय कतर सिकन हिनियाबादे जे कर्मचारी बन से शिक्षित अर्ध शिक्षित अब हायके जत मिलिना जों जेहेतु कर्मचारी हिनिया तंलाय जों सिनि